बड' इनभेस्टार चेनेलाव बेखौबो वेलकाम खालामबाय। दिनै रबिबार उइकलि रिपर्ट बेखौ आं दिनै देखायनो लानाय जादों। जितु मिउचुवेल फान्डनि उइकलि रिपर्ट बेयो प्रफिट लस बेसेबां प्रफिटआव जानानै थाखो आरो बेसेबां लसआव जाखो आं बेखौ देखायनि। दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो आरो आंनि पर्टफलिअनिफ्राय नोंथांमोना मा बुजि मोनो बेखौ नोंथांमोना जोबजासे नायोब्लासो बुजिनानै मोनगोन जे थांनाय फ्राइडेनि मार्केटनि कन्डिसन बे हिसाबै मैया सेटारडेआव मार्केटआ माबायदि आंनो प्रफिट ना लस होलांखो बेखौ आं दिनै नोंथांमोना उइकलि सानडेआव जितु मार्केटआबो बन्द'खा आरो मैया सेटारडेनिफ्रायनो मार्केटआ माने क्लसखा। इण्डियान शेयार मार्केटआ जाहैबाय मानडे टु फ्राइडे समबारनिफ्राय शुक्रबारसिम इण्डियान शेयार मार्केटनि ट्रेडिं सेसन ट्रेडिंनि जितु टाइम समबारनिफ्राय शुक्रबारसिम सोलिबाय थायो। बेनिफ्राय सेटारडे आरो सानडे बे साननैया माने शेयार मार्केटआ क्लस बन्द'। उइकलि जितु रिपर्ट लस जाखो ना लाब जाखो बेखौ देखायनोसै टटेलाव बेसेबां जानानै थाखो। अब्ला डे सेन्सआव नायनोसै। डे सेन्सआव नायोब्ला नुनो मोनबाय जे SBI कन्ट्रा डाइरेक्ट प्लेन ग्र'थआ लस देखायदों आरो SBI मेगना मिड केप डाइरेक्ट प्लेन ग्र'थआबो लस देखायदों। बे मोननै मिउचुवेल फान्डआ लस देखायदों। बांसिन लस देखायनाय मिउचुवेल फान्डआ बे मोननैया लस देखायबाय। कानारा रबक' स्मल केप फान्डआ 0 माने न' प्रफिट न' लस, लसबो नङा प्रफिटबो नङा। बेनिफ्राय निपन इण्डिया स्मल केप फान्ड बेवहाय माने 16 रुपिस प्रफिट जादों। बेनिफ्राय निपन इण्डिया लार्ज केपआव 3 रुपिस लस जादों। बैंक अफ इण्डिया स्मल केप फान्डआव 21 रुपिस प्रफिट जादों। बाखि टाटा स्मल केप फान्डआव 12 रुपिस प्रफिट जादों। पाराक पारिक फ्लेक्सि केप फान्डआव 4 रुपिस प्रफिट जादों। SBI स्मल केप फान्डआव 2 रुपिस प्रफिट जादों। क्वान स्मल केप फान्डआव 4 रुपिस प्रफिट जादों। दा बेखिनि बांसिनानो ग्रिनाव देखायदोंमोन, माने पजिटिभआव देखायदोंमोन। मानो होनबा बेफोराव थानाय जेरैबायदि प्रफिटआव देखायदों बै प्रफिट देखायनाय मोनफ्रोमबो मिउचुवेल फान्डनि जितु कम्पेनि जि कम्पानिखौ बे मिउचुवेल फान्डआव लादों बे मिउचुवेल फान्डनि कम्पेनिफ्रा माने गोजौ फारसे दावखोदों। बांसिन मोनफ्रोमबो मिउचुवेल फान्डआव लाजानाय शेयार्सफ्रा माने कम्पानिफ्रा गोजौ फारसे मुभमेन्ट देखायदों आरो पजिटिभ थिंकिं गोजौ फारसे थांनायखायनो माने गासिबो बेखिनि प्रफिट देखायदों। आरो जायफ्रा लस देखायदों बे लसनि जितु मिउचुवेल फान्डनि कम्पेनिफोर स्टक्सफोर बेफोरो नैफोराव थानाय जेसेबां कम्पानि दं नैबे जितु लस देखायनाय मिउचुवेल फान्डनि कम्पेनिफ्रा बेवहाय गैया। थारमाने बेवहाय थानाय मिउचुवेल फान्डनि कम्पेनिफ्रा नैबे मिउचुवेल फान्डआव गैजोबा। माने लार्ज केपआवहाय मा कम्पानिया लार्ज केपआव गोलैयो, बेखायनो बे लार्ज केपनि जितु कम्पानिफोर बेफोरो माने थांनाय मार्केटआव डाउन फारसे नेगेटिभ देखायदों। बिसोरो माने दावख्लायदों। मार्केटआ दावख्लायनायखायनो लस देखायदों। खिन्थु बाखिफ्रा जे बांसिनानो प्रफिट देखायदोंबा बाखि मिउचुवेल फान्डआ बेफोर स्मल केपनि जितु मार्केटनि गोजौ फारसे मुभमेन्ट देखायनायखायनो बिसोरो प्रफिट देखायनो हादों मिउचुवेल फान्डआव। बेखायनो मिउचुवेल फान्डआव डिफारेन्सआ बेनो, लार्ज केप, मिड केप, स्मल केप बे मोनथाम मिउचुवेल फान्डआव जों इनभेस्ट खालामोब्ला गोबां डिफारेन्सखौ नुनो मोनो। जों मालाबा स्मल केपआव प्रफिट देखायजोबो आरो मालाबा लार्ज केपआव जोङो लस देखायनाय बेनिफ्राय मालाबा मिड केपआव प्रफिट देखायो। नै मिड केप SBI मिड केपआव बेसेबां लस देखायदों, बेयावनो बांसिन लस देखायदों। मानो होनबा बेवहाय बे मिउचुवेल फान्डआव थानाय कम्पेनिफ्रा बै स्मल केपनि कम्पेनिजों गोरोबा। थारमाने बैफोरावहाय जेसेबां कम्पेनि दं नैबे मिड केप फान्डआव बेबायदि कम्पेनि गैया, बेलेग कम्पेनि दङ। बेवहाय इण्डियान शेयार मार्केटआव
बा इण्डियाआव जेसेबां कम्पेनिफोर दङ, कम्पेनिफ्रा सानथ्र'हायै कम्पेनि दङ, माने 5,000निबो बांसिन कम्पेनि, बेफोरनि मादाव बे मिउचुवेल फान्ड मेनेजमेन्ट खालामग्राया जिथु जि मिउचुवेल फान्डआव जेरैबायदि कम्पेनिखौ लानांगौ बे हिसाबै लायो। मिड केपआव बबे कम्पानियाव इनभेस्ट खालामनांगौ, बबे कम्पानिखौ लानानै मिड केप खालामदों, बबे कम्पानिखौ लानानै लार्ज केप बानायदों, बबे कम्पानिखौ लानानै स्मल केप बानायदों, बे हिसाबै थारमाने कम्पेनिफ्रा बेलेग बेलेग हाबनानै थाजोबो। बेखायनो बबेबा समावहाय जुदि मालाबानि समाव नैबे मिड केप फान्डआ प्रफिट देखायोब्ला आरो फारसेथिं स्मल केपआ मा खालामनो हागौ, लस देखायनो हागौ। बेखायनो मिउचुवेल फान्डआव जोङो जुदि राननानै दोनोब्ला बेवहाय जेसेबां लस देखायदों, नैफोर मिउचुवेल फान्डआव बा स्मल केप मिउचुवेल फान्डआव प्रफिट देखायनायखायनो माने एडजास्ट जायो। थारमाने बेवहाय जेसेबां लस देखाया मानो, नैसोर मिउचुवेल फान्डआव माखासे स्मल केप मिउचुवेल फान्डआव प्रफिट देखायनायखायनो लसखौ माने ओइदिनखालि बारा देखायनायबो नङा। बेखायनो राननानै दोनोब्ला थारमाने सोरबा प्रफिट देखायोब्ला सोरबा लस देखायगोन, सोरबा लस देखायोब्ला सोरबा प्रफिट देखायगोन। बेबायदि मिउचुवेल फान्डआव थारमाने एडजास्टमेन्ट जायो। बेखायनो जोङो मिउचुवेल फान्डआव डाइभारसिफाइ खालामनानै दोननो हानांगौ, इनभेस्ट खालामनो हानांगौ। मान्थलि वाइसै बा लामसाम बेबायदि नोंनि रोंनाय मथै दोनोब्ला थारमाने मिउचुवेल फान्डनि जिथु बबे मिउचुवेल फान्डआव जोङो लार्ज केप, मिड केप, स्मल केप मोनथामबो मिउचुवेल फान्डनि जिथु इनभेस्ट खालामनाय प्रसेस, मोनथामावबो जोङो राननानै दोननो हायोब्ला मालाबा मोनसेयाव प्रफिट देखायगोन, बबेबा मोननैयाव लस देखायगोन, बबेबा मोननैयाव प्रफिट देखायगोन, बबेबा मोनसेयाव लस देखायगोन। बेबायदि जोङो थारमाने पर्टफलिय'खौ जोङो बारा टेनसन लानो गोनां गैया जे पर्टफलिय'आव जोङो बांद्राय लसबो देखायनाय नङा ओइदिनखालि। बेखायनो मालाबा जुदि प्रफिट देखायोब्ला गासिबो प्रफिट देखायजोबखागोन, नाथाय मालाबा गासिबो लस देखायो, नाथाय बांद्राय लस जाया। बेबायदि आरो जोङो मिलायनानै खालामनो हायो। दा जे आंनि मिउचुवेल फान्डनि जिथु लस, बेवहाय बांसिन लस देखायनायखायनो बाखिफ्राव प्रफिट देखायब्लाय प्लास माइनास जानानै बेखिनि लस देखायबाय आरो डे रिटार्न्स हिसाबै। माने फ्राइडे खालिनि जिथु मार्केटनि मुभमेन्ट, बे नेगेटिभ फारसे फैदोंमोन बांसिन। ओइदिनखालि बेबायदि 234 लस देखायबाय आरो 234 लस देखायबाय ओइदिनखालि। बिदिब्ला टटेल प्रफिटआव थाबाय आंहा 6,037, माने 5%। इनभेस्टेड एमाउन्टनि 5% आङो प्रफिट जानानै दंथ'यो दासिम। इनभेस्ट खालामजेननायनिफ्राय दिनैसिम इनभेस्टेडआ जेसेबां बुरजा जाबाय, बे इनभेस्टनि सायाव आङो 5%, 5.18% बेबायदि प्रफिट नुनो मोनथ'बाय। दा बे प्रफिटआ सानफ्रोमबो नङा, साननैसो लस थांलायगोन, बिदिनो उनावहाय प्रफिट देखायलायगोन, साननैसो प्रफिट नुलायगोन, लस देखायलायगोन। बेबायदि माने लं टार्म दोनोब्ला खिन्थु गोजौ फारसे थांबाय थायो नालाय, बेबायदिनो लस प्रफिट देखायनायनि गेजेरजोंनो थारमाने बांसिन प्रफिटखौ नुलांबाय थागोन जों लं टार्म जुदि इनभेस्ट खालामलांबाय थायोब्ला। बेसो मिउचुवेल फान्डनि जिथु SIP नि पावारा लं टार्म दोनोब्ला कम्पाउन्डिं जालांबाय थायो। बे हिसाबै जों जिथु प्रफिट, सानसे समाव जोङो डाबल गुन, 3 गुन, 4 गुन, 5 गुन बेबायदि जोंनि इनभेस्टेड भेलुनि सायाव जोङो रिटार्नखौ नुनो मोननाय जायो। दा आंनि जिथु मिउचुवेल फान्ड पर्टफलिय' नोंथांमोना बुजिनो हादोंना हायाखै, दा नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासे नायदोंब्लासो नोंथांमोना बुजिया नोंथांमोना मा सोलोंनो मोनखो, नोंथांमोना कमेन्टआव रिप्लाइ हरनो हागोन जे मिउचुवेल फान्डआव नोंथांमोना इनभेस्ट खालामोब्ला नोंथांमोनाबो जे बेबायदिनो एसे रां जोङो लं टार्म हिसाबै बुरजा रां बानायहैनो हागोन, बेखौ नोंथांमोना निस्सय एसेबाबो सोलोंनो हागोन। जे आं जिखिनि मिउचुवेल फान्डनि नाम मख'दों, बे मिउचुवेल फान्डआव जे नोंथांमोनाबो इनभेस्ट खालामनांगौ, बेखौ आं बुङाखै। नोंथांमोना गुबुन सानथ्र'हायै मिउचुवेल फान्डनि नाम दङ, बे मिउचुवेल फान्डआव नोंथांमोना माने इनभेस्ट खालामनो हागोन। नोंथांमोना आं बुंनाय मिउचुवेल फान्डआव, आं देखायनाय मिउचुवेल फान्डआवल' मानो इनभेस्ट खालामनाङा। बेवहाय आं आंनि गोसो मथै एनालाइज खालामनानैसो आङो बबे मिउचुवेल फान्डआव दोननांगौ, बे हिसाबै आङो इनभेस्ट खालामदों। बबे मिउचुवेल फान्डआव दोनोब्ला माबायदि जागोन, बे हिसाबै जोङो गावबागाव एनालाइज खालामनानै नायग्रोनानैसो, गासिबो रिटार्नफोरखौ नायग्रोनानैसो जोङो इनभेस्ट खालामजायो। बेयो आङो सोलोंनायनि थाखायल' नोंथांमोननो बेखौ देखायनाय जादों। मिउचुवेल फान्डआ गोबां दं, सानथ्र'हायै मिउचुवेल फान्ड दं। बेखौ गासिबो मिउचुवेल फान्डखौ माने नायग्रोजोब, गासिबो रिसार्च खालामनानै नायग्रोजोब। दा बे आं इडुकेसननि थाखायल', माने सोलोंनो थाखायल'सो आङो बेखौ नोंथांमोननो आंनि पर्टफलिय'खौ देखायनाय जादों। बिदिब्ला भिडिअ'खौ जोबनायाव
रिकुवेस्ट खालामबाय जे मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो गोदानै जुदि नायफ्लांदोंब्ला साबस्क्राइबबो खालामदो। दिनैनि भिडिअ बेखिनियानो। थेंक इउ एभ्रिवान।